जेब्लानाखि उपेन्द्र नाथ ब्रह्मआ जिनाखि आन्दलनखौ आलादा रायजोनि थाखाय दैदेनबोदोंमोन, आङो ओंखारदों आरो प्रथम आन्दलनखौ फोजोबनानै द्वितीय जिनाखि बिटिसि सुक्ति जादों, बे आन्दलनखौ फोजोबदों। थामथि आन्दलनावबो नांथाब माने थैथाब फोनथाब आङो बे आन्दलनाव बारसोमबोदों आरो जोबथा सुक्तिसिम आङो बे आन्दलनाव दंखायो। दा नैबेवहाय जिनाखि माबायाव जोंनि बे 13 नम्बर चिरां समस्थियाव दांसिबारिनिनाखि सावरायग्रा, बे सावरायग्रा बे जे बिजाथि हिसाबै ओंखारबोदों, बे बिजाथि हिसाबै ओंखारबोनायाव आंहा बेवहाय फंनैसो बुंनांगौ बाथ्रा दङ। हाग्रामा महिलारिया बुंदों जे बिटिआर सुक्तियाव जेबो गैया, आं बे बिटिआरखौ गनाया, सुक्तिखौ नायालाबानो आंखौ माने सहि होहोदों। खिन्थु आं बेखौ मिथिगौ जे बिटिसिनि सासे चिफ हाग्रामा महिलारिया बेवहाय बिथाङा सासे गोरों गोरा जानानै एकर्डखौ फरायालाबानो माबोरै सहि होआ? माबोरै सावरायग्राया खोमसि खोमसि खोमलाव फरायनो मोना लाबानो आंखौ सहि होदों होनना बुंनाया बे अजुक्तिखर। बयनिबो मतामत लानानै बे सुक्तिनि साखरखौ लादों। दा बेवहाय बबे जुक्तिजों सावरायग्रा बुंनो हागौ जे खोमसियाव माने सहि होदों? माबोरै खोमसि सहि होखो बे? बे सावरायग्रा जुदि गोरों मानसि मोनब्ला एकर्डखौ फरायनानै सहि होआ ना फरायालाबानो सहि होआ? बे रायजो राजानाव प्रस्न फैबाय। ओमफ्राय जेरावनाखि बिटिआर सुक्तियाव हाग्रामा जेबो गैया होनना बुंदों, हाग्रामाजों माबोरै थांखो बियो? बियो एनडिबिएस जानानै जेनाखि म्यानमाराव थाहैदोंमोन, बे म्यानमाराव थाहैनाय समाव एनडिबिएस रायजो राजानि गेजेराव जेनाखि जेब्ला फैदोंमोन, रायजो राजाफोरखौ बियो सारा सास्ति खालामदोंमोन। पुलिस मिलिटारिनि थाखाय बिसोर फैनाय होननाय खोनायोब्लानो बे न'खराव थानानै दुम दाखाल खालाय फैयोमोन। बे दुम दाखाल खालायजानाय न'खरा बा रायजो राजा दिनैसिमबो बे जिनिसखौ बावनो थाङा। ओंखायनो सावरायग्रानाव गोब्राब सोङो, दा सोंनांगौ दङ। सावरायग्राया रायजो राजानि थाखाय आलादा रायजोनि थाखाय म्यानमाराव थाहैयामोन ना बे हाग्रामाजों बे बिटिआराव जेबो गैया होननायाव बे माबाखौ बेजों बिनि खोथायाव थाङामोन? नैबेखौ जोंहा सोंनांगौ दङ। दा बिनिखायनो बे जे 13 नम्बर चिरां समस्थियाव जे बिजाथि जादों, बे बिनि बिजाथि जानाया फैमाल, बिनि मिजिङाबो फैमाल, बिनि सिमाङाबो फैमाल। मानो होनना बुङोब्ला रायजो राजाया बेखौ स्पस्त मिथिगौ, सावरायग्रा सासे सार्थबादि मानसि, निसार्थनि खामानिखौ बे मालाबाबो मावनो ओंखाराखै। गावनि बेक्तित्व सार्थखौ लानानैसो बियो बिपिएफनि बिजाथि जाहैदों। दा नैबे गरिब गुन्द्राखौ थगायनानै जे बियो जे सारा सास्ति खालायदों, बै समाव माने बुहोदोंमोन आलादा रायजोनि थाखाय, बे थाहैनाय समाव माने रायजो राजाखौ अनेक सास्ति खालायनायनि उनाव बे रायजो राजाखौ नेवसिनानै बिसोरखौ रायजो राजानि बिखायाव जोगारनो थांनानै बे जे दा बिपिएफजों सामिल जाहैदों, नैबे बिपिएफ सामिल जाहैनायाव, बिपिएफआव थांनायाव बेखौ माने सोंखारिदों आरो बिनि सायाव माने रायजो राजाहा आस्था गैया, बिनि सायाव अननायबो गैया, बिनि सायाव बुंनांगौ जेबो गैया। सावरायग्रा जि सावरायग्रा बिजाथि जादों, बे बिजाथिनि नामलाय मोनगोन। बे खुनुदिन बिटिआराव बियो माने सासे बिजाथि महरै बियो माने थांनो हानाय नङा।